Hello everyone, welcome back to my channel. So guys, नै दिनैहाय थास' बिथुरिजों अमा बेदर संनो नागिरदों जोङो। थाव, हालदै, सामब्राम, बेनिफ्राय बानलु होखाबाय आरोना, बेनिफ्राय मिलायबाय मोजांनो गोथाव जानोसैलाय। अमा बेदरा पुरा मेजेम दं आरोना, ओमफ्राय बे मेजेमखौ माने थाव दिहुनजोबखागोन आरोना गोराननो। बेनिफ्राय बेयावहायनो थास' बिथुरिखौ होनो हागोन आरो थावआवनो माने। आरो दंबावो तिता केरेला भाजि एवगोन आरोना, ड्राइ खालामगोन तिता केरेलाखौ। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। थास' बिथुरि होबाय। आरो नै जोंना जिमिया मोनफैलायबाय, जि डिस्टार्ब खालामखायो आरो माने मबाइल मोनबासो दलर थायो। बे मबाइलखौ लानोनो फैदों आरो बेयावहाय किचेनाव हाबफैदों आरो बियो। आरो केमेरा नुबोबाथ' आंबो ओंखारनो होनबाय थागोन आरो इयो। गैया ना मबाइल रायज्लायनो। कभारखौ दिहुनना होबाय आरो आङो। गावहा रायज्लायगासिनो दङ हनै। माइरं रन्दै दंखायोमोन, दै गोथां होबाथाय एसे माननाय मोनो आरोना, ओमफ्राय एसे टेस्टिबो जायो। बेनिखायनो माइरं रन्दै दोनखानायखौ गुदुं खालामनानै दोनखादोंमोन आरोना, माइरं रन्दैखौ होना होबाय। बेनिफ्राय नैबे जाहैबाय थाइगिर आरोना, थाइगिरखौबो होनोसै। स' लोगोफोर, संख्रि नांदोंना नाङाखै होननानै आङो आब'खौ लिंहरबाय। आब'आ साखिनो फैदों आरोना। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर, बाय बाय।